दिनैहाय नैबे सराइबिल ओनसोलाव जे संकोश खेराइसालिनि मोनसे डेभेलपमेन्ट जौगाथायनि थाखाय मोनसे लटारि होनाय जादों। दिनै अपेनिं खालामबाय। आं बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों। बे लटारि खेलाया आगष्टनि 30 तारिखआव जागोन। दिनै 15 तारिख जुलाइ दिनै अपेनिं खालामनाय जाबाय। दा रायजो राजा बयखौबो गासै जोंनि दुलाराय बर' माहारिनि जेरावखि जाया थाया मानो बा गुबुन गुबुन जाथिफोर बयबो लागोन मिजिंथिबाय। बे संकोश खेराइ जे बे जिरायसालिनि मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय जे लटारिखौ होनाय जादों आं बेखौ खावलायहरबाय आरोखि। प्राइसआ फार्स्ट प्राइसआ जाहैबाय बास दङ, थार दङ, बिदिनो गोबां दामि दामि गारि दङ आरो गांसेयाव 100 थाखा। ओमफ्राय अनलाइन माने वाट्सएपनि गेजेरजोंबो लानो हागोन अनलाइनै। नाम्बारखौहाय माने डिसक्रिपसनाव होनानै होदो आरोखि नोंथांमोनाबो। आरो बे कुपनखौ नुयोब्ला बे कुपनाव नाम्बार होनाय दङ, बेफोरखौ बे कुपननि नाम्बारखौ लानानै अनलाइनबो टिकेटखौ दाननो हागोन आरोखि। आंबो लानोसै आरोखि, लाथ'वाखै। खेलाया 30 तारिख आगष्ट, दिनै फानजेनबाय आरोखि 15 तारिख जुलाइ बे आरोखि।